नोंनि खोन्थानानै आंहा मेगन गदिसो गलायलांबाय लेट जाबायलै आंहा थांसै रथ' नों एसेबां दुखु थानानैबो एसेबां खुसियाव थायो मानो आं बे गामियाव फैबा गासैबो दुखु दाहाफोरखौनो बावहरजोबो दे नों थाथ' आं थांसै थाथ'दो बिदिब्ला दे जागोन दे औ सुमन मा खालामदों? औ आं लेखासो नायदोंमोन दसे सानस्रि नों मैया कलेजाव फैयाव आं गोसोखौनो गोजोननाय मोनाखै मानो सानसे थांनायावनो सानस्रि नोंनि अनगा आंहा सोरथो दंबावो नोंखौ दसे नुवाबानो गोसोखौ मोजां मोना आं दे बांद्राय दा बुंसै नों उनावसो मिन्थिसिगोन गड प्रमिसलै सानस्रि नोंनि कसम जागोन दे जागोन बांद्राय दा बुं दा दोनथ'दो आंहा फरायबावनांगौ दङ दे होमबालाय देलै दे आसोल नोंनिनो दिनसै है जाम्बा बेफोरखौनो लालाबायो नामा इन्जयलै इन्जय बिनि उनाव ज्राव थु नोंसोर फैबाय थादो दे बिदिब्ला औ दे सानस्रि मा नों मबाइलखौ मा खालामना लायो सम सम कल हरबाबो नाङानो माथो मा नाङा आंनावनो दंना मबाइला आं कलखौनो हरबाय थायो नाङानो माथो जोंनाव सम नेटानो नाङाब्ला आं मा खालामनांगौ जाबाय जोंनाव सुमना सम दिनै सम दाबो नेटखौनो मोननो सफैयासै नागिरा बा सुमन समायमारदोंथ' नङाब्रा बेखौ आं लामा ससेनिफ्रायसो लाबोदों देलै दे जोंनालाय खाफाला मालाथो जोंबावगोनब्रा माथो सिख्लाफ्रा रावबो सौग्रावथारला थ' जाम्बा सिख्लाफ्रालाय नोंसोरजोंलाय मानो सौग्रावलाबायनांगौ नोंसोरसो सौग्रावनांगौ थ' थांसै सानस्रि नै बा जारौआ लडिंआव थांनायनि खोथा बुंदोंमोन हा दोनलांबानो जाबायना माबा कलेजनि इउनिफर्म जरासे नांबावगौमोननो हा सिगांनिफ्राय बुंबानो जायोना दालाय हा खथाखौ बहा फैसा मोननांगौ जाखो फैसाखौनो हरफाबानो जाबायना दे जासिगोन दे हो साला लाजिया नों लाजिया आंखौ निमाहा होदो आदा
नै बिनानाव नोंनि मानि बेगा थेंक इउ ब्रादार दिनै नों नङामोनब्ला बे मानि बेगखौ आं मोनफिननाय नङामोन बिनानाव मोना बहानि आरो बहा थांनो नागिरदों आं सनाजुलिनि आदा आं बै लजिंआवसो थांनो फैदोंमोन बे समावनो सिखाव आंनि बेगखौ सिख'नानै दे थाथ'दो बिदिब्ला आं थांसै थेंक इउ ओइ सोमोन पार्टि जानांगौमोनलै पार्टि जाया गोबां गोबाव जाबायमोन पार्टि र' औ हेलौ सानथ्रि मा जाखो नोंनि मुङै फिसा पार्टि खालामनाय जादोंमोन मा आंबो थांनांगौ नों गाबोन फैथारनांगोन दै आं गाबोन आमाइ मोनावसो थांनायदोंमोन औ नों फैनांगोन नों फैथारनांगोन दे बिदिब्ला थांनोसै अके डार्लिं जाबाय खामानिया जाबाय मा खामानिया जाबाय गिदिर पार्टिया ए जाबायसो औ जाबाय नाबायनोथ' लेट्स गो आं मा गोरोन्थि खामानि मावफ्लांखो